रन्जन क्रिएशन चेनेलाव बयखौबो बरायबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। फैजों दिनै कमल खुंगुर बर'आ सुजुनाय नैबे दोंसे खन्थाइखौ प्रियाराम सेरेनि गाराङाव खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं नोंनो मिथिहोनाय जायाखै नोंखौ लाना मा सानो। खन्थाइखौ लिरदों कमल खुंगुर बर' आरो फरायदों आं प्रिया रामसियारि। नोंनो मिथिहोनाय जायाखै नोंखौ लाना मा सानो। नोंनो मिथिहोनाय जायाखै नोंखौ लाना मा सानो। मोनहां मोनहाङैनो थादों, मोनहां मोनहाङावनो